चिरां जिल्ला रुनिकाटा हालामनि साहा दाखिनगाव गुरुदेव ब्रह्म फरायसालिनि रुपाथि मायथाइ ओनसोलनि फरायसाफोरनो गोग्गो गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे ब्रह्म धोरोमनि गियान होनायनि थांखिजों ओनसोलनि मेलेमजिबिफोरा 1997 मायथाइयाव गायसननाय चिरां जिल्ला रुनिकाटानि साहा दाखिनगावआव गायसननाय गुरुदेव ब्रह्म फरायसालिया 25 बोसोराव आगान होनायखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों रुपाथि मायथाइ फालिदों। गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय। आङो सिडिल ब्रकनिफ्राय फैदों, सिक्का खन्दनिफ्राय। आङो बेयाव फैनानै सोमोनांफैदों जे एथ' बिथुरिया ओनसोलावबो जे बेबायदि इडुकेसन सिस्टेम जानानै दङ। मानो होनना बुङोबा जों बाहेरानिफ्राय नुयोबा बे जंगलाव माने जानवारफोरल' थायो होननानै जोङो मिथिगौ, खिन्थु बेयावबोदि सिभिलाइज मानसि दङ आं बेखौ नुनानै गिबियावनो गोजोननाय मोन्दों। आरो बे जेनाखि 25 बोसोर बिथांमोनहा बेसेबां खस्थ' लानानै दिनै बे मोगथां महराव फिथाइखौ महर होदों, बेयाव गोजोनग्लायनाया बयनावबो दङ आरो गोजौ शिक्षायाव लांबाय थागोन होननानै आंहा बिराद आसा दङ। जोङो दसे रायलायनायाव मिथिनो मोनबाय जे बेयाव सोरबा बिथांमोनहा हा होदों, सोरबाबा औवा होदों, सोरबा माबा होदों। बेबायदिनो बै समावबो थाखा फैसा गैयामोन, अब्लाबो नांथारगौ हिसाबै बेखौ नांगौ हिसाबै फसंनायाव बयनिबो अबदान होदों। आरो दा देग जों नुबाय बिथांमोना 25 बोसोर सिलभार जुबिलि सेलेब्रेसन खालामदों। बेनिफ्राय देरसिन गोजोननाय आरो माथो थाबावनो। बेबायदि लांबाय थायोबा आं माखासे जिनिसखौ आङो दा मेलावबो बुंबावगोन जे इडुकेसन सिस्टेमा माबायदि जाबोगासिनो दङ बा जालांनांगौ, जोंनि सरकारि बा प्राइभेटजों माबायदि सम्पर्क दं जों बेखौ बेयावहाय बुंनाय जागोन। दा आंनाव बिराद गोजोननाय दङ, गोसोजों मोजां मोनदों जे जोंनि बर' जाथिफोरनि गेजेरावबो जे बेबायदि मोनसे अनुस्थान लाखिबोगासिनो दं। आरो बे गासिबो करिश्माया जाबाय गोजौनि बाबानि करिश्मा। इसोरनि नाम लानानै खुलिनायाव बेयाव जिखुनु दिन माने संकस गैया बा जेननाय गैया आरो बे जै जाथों होननानै आं बेखिनिखौ बुंनाय जाहैबाय। आसलथे जों गोदो मोनबोदों थैना थांनाय सतिश चन्द्र बसुमतारीनि जा हाबाब खन्थाइ। बे जा हाबाब खन्थाइयाव जोङो बुजिनो मोनाखैमोन एल पि हाइ स्कुलाव फरायबा, खिन्थु बेयाव धोरोमावबो थानांगौ होनना जोंखौ बुंदों। जोंनाव गासिबो दंखाजोबो जाहैबाय, हारिमु हिसाबै जोंनाव दंखायो। न' दाउट जोंनाव जारिमिन गैया, खिन्थु थुनलाइयानो जोंखौ फोथांनानै दङ। जोंनाव जेनिबो अभाब गैया, गाननाय जोमनाय रावनाय गासिबो दंजोबो आरो आसार खान्थि गासिबो दंजोबो। बे गुरुदेव कालिचरना सानसे समाव हयथ' समाजनि माबाखौ बबेजोंबा थांनायखौ नुनानै मोजां फोसाबनो थाखाय हयथ' ब्रह्म हादर ना मा होनामोन बेंगलाव थांनानै दिखा लाना फैदों। आंनि गामि खाथि काजलगाव, आंथ' गसाइगावनिसो। जै हक बे बाबाखौ आं लोगो मोनाखैबाबो, आरो आंनि आथिगुरियाबो बे ब्रह्म माबाजोंनो फैनाय। जोंनि आफाबो पुर'हितमोन। आरो बे धर्मजों थानानै जेनिखिखौ लाबोयो बेयाव मरेल केरेक्टारा बिल्डआप जायो। जेरावनाखि धर्म थायो बेयाव र' बा हामा बा नै बेबायदि मोनसे बोसोन होनाय थायो। दा जोंनाव मरेल केरेक्टार बा मरेल बोसोना बहुद खम जादों। खिन्थु बेयाव बर्डिंआव ओरैबायदि मोनसे हयथ' सिङावहाय फुङाव मर्निं प्रेयार, इभिनिं प्रेयार बा माबा माबि काउन्सिलिं जायो खोमा, आं बेखौ बिथुरि खोथाखौ मिथिया। खिन्थु बेबायदि अनुस्थानासो थांना थागोन होननानै जोङो गोदोबो मोनथिबोखादों। आश्रम आखारैसो लेखाफोरखौ फोरोंबोदोंमोन होनना जों मिथिबोदों। दाबो बिदिनो जै जागोन। दा सरकारि बिफाननिफ्राय बुंनो थाङोबाथ' बहुत खोथा होयो। जोंनावहाय बे 30:1 होननाय खोथायानो बिराद गाज्रि जानानै दं। जेनिखौ जोङो बे बर' मिडियाम बा जोंनि प्राइभेट स्कुलाव जों नुनो मोना। 30:1 होननाय खोथाया मा? गासैबो लानानै सासेल' जे टिचार बा बे सासे टिचारा मोनबा क्लासखौ बोरै खालामनो हानो? खिन्थु बेबायदि सिस्टेमखौ जुदि दिनै प्राइभेट स्कुलाव खालामनांगौबा बिसोरबो धंस' जागोन। आरो दा 2020 NEP सिस्टेमाव सरकारा जेरै बानायदों, टिचार सर्टेज जाहाथे जाया। टिचारानो मेइन, समाजनि बहुद खामानिखौ टिचारानो मावो आरो बेनाव बिबान दङ। गतिके जोङो शिक्षा गुरुखौ मोनसे समाव मान होनो बावदों। बे मान होनो बावनायाव हयथ' बिसोरबो बावनानै गावसिनि मान सन्मानखौनो खोमाना लादों। खिन्थु दा समाजा ओरैबायदि नांगौ होनना हांख्रायबाय। दा जोङो टिचारफोरखौ थिग खालामना लाबोनांगौ, मोनसे महराव लाबोफिनो। आंबो मबिलाइजेसन बा एवारनेस प्रग्राम खालामदों। दिल्लीयाव जोंखौ बिटिआर गभर्नमेन्टआबो थिनहरदों। बेखौ लानानै जोङो बेयाव खालामफैदों आरो दिनै आं बेयाव फैनानै अंशग्रहण खालामनायाव खुब गोजोननाय मोनदों। आरो जाखिनि बुंनांगौ दं आं बे गेवलां आफादाव बुंगोन होननानै आं मिजिंथिबाय।